सारा जोंना जापाननि प्रफेसार सारा जोबोद मोजां बर'बो रायलायनो रोंगौ दा जोङो सारनि बर' रायलायनायखौ खोनासंनो रायज्लायनायसै माबे जायगानि खुलुमबाय सार खुलुमबाय आं जापाननिफ्राय फैनायनि आं जापाननि राजधानि टकिअ'नाव जोनोम जानायनि दालाय पश्चिम जापाननि पश्चिमावहाय थायो माने दा आं मिमासाका इउनिभार्सिटिनि भाइस प्रेसिडेन्ट माने बे एप्रिलनिफ्राय प्रेसिडेन्ट जानायसै ओमफ्राय बे 20 बोसोर सिगांनिफ्राय नेपाल थांनानै नेपालनि बर' रावनि आनसारनां खालायदों ओमफ्राय बे आंनि बर'आ आसामनि बर' रावनिफ्राय एसे फाराग थायो दा बे नेपालनि डिफारेन्ट उच्चारणबो फाराग सोदोबबो फाराग थायोना गुसुं जायो ना आसामहायबो थांबाय गुवाहाटीबो थांबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि दं दा अराय माने लिंगुइस्टिक्स डिपार्टमेन्ट दं बिनि हेडना नाम बावबाय मिथियो लिंगुइस्टिक डिपार्टमेन्टनि हेडना बे ओजोंहायबो बर'नि स्कारा सानै दं सासे कृष्णा बासमातारि माने सासे गुबुन नाम बावबाय बिथांफोरखौ लोगो मोननानैहाय लिंगुइस्टिकनि खोथा रायज्लायबाय आंनि आं सानदों बर' रावनि ग्रामार व्याकरण बेखौ बिजिरनाय बांसिन इन्टारेस्ट लानानैहाय खालायदों ओमफ्राय बे आंनि लोगोआ सान्तालाल मेट्रिक होनायनि सासे दं बिथां नेपालि दालाय आमेरिका दं PhD नङा बिनि बिसाद्राया दा फरायदों दा बेखौ फरायहोनो हाबा मावनांगौ होननानै हाबा मावदों बिसाजाबो खामानि मावो बिसाजो खामानि मावो इंराजि नेपालि सदाब दिहुनबाय बे 2012नि मायथाइयाव ओमफ्राय आं हारसिङै मोनसे मेचे व्याकरण मेचे ग्रामार brief outline of the Meche language, text, glossary, and the short story. Jati naya Japanese ba? Tara Japanese island now. Japanese ban tayo nga. Gugon de gudu-guda ni pra aina hunay ni kahazon tanay ni bodong. Ampane kalaha hai ryukyu hunay ni mansi pra bodong. जातिनि खाता होमब्ला मोनथाम किसिमनि जाति जापानाव गोदो गोदायनिफ्राय थायो आं जापानि मोनथाम जनजाति ने मोनथाम जाति दं सार जापाननि जोंनो मोननैसो वार्ड फोरोंदो मा होनो जापानि रावनिफ्राय बुंनानै होनायखौ होनदों टाइमनि हिसाबै जों मोनथाम खुलुमनाय सोदोब दं ना फुङावहाय नोंथांफोराबो बुङो दा बेबायदि गुड मर्निं इंराजि गुड मर्निंखौ ओहायो गोजाइमास बुंनाय बेलाहाय इसा खालाया इसा खालायो ओहायो गोजाइमास ओमफ्राय बे सानावहाय कन्निचिवा माने हराहाय दा कम्बांवा माने गुड नाइटबो दं गुड नाइट उन्दुनाय सिगाङाव बुंनायसाय ओयासुमि नासाय मोजां बिचाराना थिग आदा मोजां मोनबाय सार नों जे बर' हारिनि थाखाय एफाबां गिदिर खामानि मावगासिनो दं आरो इयुनावबो नोंनि खामानिखौ नुबाय थागोन जोङो आसा खालामो मालाबा सारखौ बड'लेण्डआवबो जों बरायहरनाय जाबाय आरो जोंनिसिम सहैदों सार